हारसिंनो बोजाथाङोनो गथ'आ गैयामोन थांफानि बे मेथाइखौ ओंखायनो खनदों मानो होनोब्ला आंथ' बिराद उन्दै बैसो नङा होमबा नाथाय नै आदामोन जोंहा खुंथाय आफादाव माखासे आंनिख्रुइ बैसोआव जौसिन बैसोआव देरसिन आदामोन दङ नै आदामोन दङ जिरायनानै आरो नोंथांमोननि गेजेरावबो आंनिख्रुइ बैसोआव रासिन माखासे आइमोन आफामोन आनैमोन आबैमोन आबौमोन आयंमोन दङ ओंखायनो नोंथांमोना अन्थाव बाथावनो जोंहा सेंग्रा सिख्लाफोरनि गोदान मेथाइफोर खनोब्ला आखाव फाखाव जायो बाज्ल'नासो मोसाफागोन रंजाफागोन ना आखाइ खबफागोन बिदि गोरोन्थि जायो ओंखायनो नोंथांमोननि समनि बे मेथाइआ नंगौना मादैमोन नोंथांमोननि समनि बे मेथाइ ओंखायनो नोंथांमोननि थाखाय आङो खनदों आरो बे मेथाइखौ जागोन ना जाया मादैमोन आइमोन आफामोन दे अके दैमा गाथोनाव आगोल दैमा गाथोनाव गोजामाबो गोदानबाबो जोंहा सेंग्राफोर सिख्लाफोर आबौमोन फंबायमोन बिनानावमोन आदामोन गासैबो रंजाखायो जोंहा टेनसन गैया नाव गैयाबोला गिदिंना थांगोन रथ'आ गैयाबो थांफानि बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सानै 1 2 3 go bersih दैमा बारनायनि आगैलाय सानै बेलासि समाव हारसिङै बोजाथाङोनो गथ'आ गैयामोन थांफानि दैमा गाथोनाव आगै दैमा गाथोनाव नाव गैयाबोला गिदिंना थांगोन गथ'आ गैयामोन थांफानि बोरसि दैमा बारनायनि आगैलाय सानै
terima gathna babe terima gathna nau tuya tula iding rakhane nau thuma yang bertapane kursi terima bolani age kaisane bela soma harsi gai berjanane Nodoa yang bertambah terima kasih.